आगै आगै औ आदा आं स्कुलाव थांसै थाथ'दो दे आदा थांदो दे जाथारबायहाय आदायाबो थांखाबाय आहाबो लोगो हमनो थांनांसिगोन दिनै बिसिबा गोबावनि उनाव आंनि सना फिथर जिरख'नाय बोदोर बावलिखौ लोगो हमनो मोनसिगोन अबाव दं बेलाय र' आयौ माथो आंना सनाया सफैमारबाय सना जि गोबावजों जोंहा दिनैसो सानैजों लोगो मोनलायबाय ना औ सना आमफाय दिनै आंनो मा गिफ्ट लाबोदों नों सना सरि सना माने आङो नोंखौ नायनो हांखुरावनो गिफ्टखौनो लाबोस्लाबनो बावबाय सरि दे सना दे निमाहा होदो बावबोथारदां सरि नोंखौ र' हनै सना नोंनि खावलायाव थाम्फै बादों अबेथिं सना अबेथिं आगदाजों सना आगदाजों आगदाजों मा जाखो सना मानो मिनिखो थगायदोंसो आं जाम्बालाय नाथाय मानो सना नों आंनो गिफ्ट लाबाखै नालाय बिनिखायनो थगायदां थ' सना होमबा जोंहा हौरै जिरायनानै रायलायहैनोसै थुदो हमदो सना जोंना न'खराव आइ आरो आफाया आंखौ बिहामजोनि थाखाय बुंबाय थायो बेनिखायनो आं सानबायमोन जों सानैजों जुलि जानोसै नामा नों मा बुङो सना हाब सना नोंनो मिथिखायोना जोंहा न'खराव आदाजों आंजोंल' होननानै आदा हाबा जायाबा आं हाबा जानो हानाय नङा नोंजों ओमफ्राय सना गुमै जागोन ना गोसथोनायफोरबो गैबाय बाया नामा गैया फनखौनो रायलायनायखौनो खोनाफेरथारा आङो मानसियानो सिख्लाफोर नुबाथाय जि लाजियोसो मानो लाजियोथाय आदसा सना होनबा आङो गुमैनि थाखाय माबा मोनसे सानबायमोन मा बेलाय गुमैनो जोङो हिन्जाव नायनानै होनांसिगोन गुमैया हाबा जायोब्लासो आं नोंखौ मोनलांगोनथ' बिनि थाखायनो नाथाय आदाया हिनजावफोरखौनो जि लाजियो है बेफोरखौ नों सिन्था खालामनाङालै सना आं दंना आंनाव बिनि फर्मुलाया दङ थद'ल' नोङो आंजों फैदो थुदो फैदो दिबानि थारैनो आंनि अननायखौ गनायनानै लामारबाय आंनि गोसोआ जोबोद गोजोननाय मोनबाय दिबानि थारैनो सना नों आंनि थाखाय गावनि जिउखौ फोजोबना लानो नागिरबाय जेब्ला आंखि नोंखौ गनायालासिनो थानो हागोन थारैनो नोंनि अननाया सैथोमार नंगौ दिबानि आरो आं दिनैनिफ्राय नोंनि अनगा आंनि जिउआव रावखौबो जायगा होला आंबो जांख्रिथाय लोगो थैसाम ओमफ्राय आंखौ मा खोथा रायलायनो बिसिम हाखु दाखु लिंहरामोन नै दिबानि लोगो माने आं नोंखौ बेवहाय लिंहरनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बियो आंनि जेब मुङा बोदोर बावलि थारमाने लोगो बेस्रा न'खराव बिदा बिनानाव सानैल'सै
बिनि थाखायनो आङो आंनि जेबनि बिदानो माने आंनि जानो गोनां गुबैनि थाखाय नोंखौसो रायथिनो होननानै लिंबोनाय जादों। अ नंगौ नामा? नाथाय नुथायखौ बाद होथारदोलै लोगो। नोंल' राजि जाथारदो। मानसियाबो बेखार नंखाया, मास्टार मावलायबावोसो साख्रि। जिराय जिराय मोनजागोनथ' नोङो आरामनो। आरो बेस्रा न'खरावबो रावबो गैखालाना। हाब मास्टारलायबावसो? औरा। बिदिब्लाथ' लाजागोनहाय बेखौनो। दालाय माथो गलिहांदों। लोगो आरो हा हुखौथ' दा बुंसै। गोबां दं बारि बागान। नोंल' राजि जाथारदो। जानायाथ' जागोन र'। ओमफ्राय आंना बयफ्रेन्ड दंखायोमोन, थिंख्लांगुरिनि मुङा जांख्रिथाय। बेथ' नोंनिबो लोगोखा। ए बे थिंख्लांगुरिनि जांख्रिथाया? सिनायनायाथ' सिनायोलै, नाथाय मानसियाथ' बेखारथारना, जेबो मावथारा। हा मेगन गैथां माथां बेखौसो मोनबाय नोङो गोसोथोनो। ओमफ्राय बेजोंलाय बोरैथो गोसोथोलायलायखो? माबाहाय लोगो, सानसेखालि पार्टनार, माथो दा फैयाब्रा बिलाय? फैनाय नंलान्दां? र'ब्रा पार्टनार, धैर्य हम। बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामबाय थायो बियो। धैर्यगन मुवागन होननायखौ बुजिया नामाब्रा नोंलाय? ओइ पार्टनार, बेनो नङा होमबा दिबानिया? ए नङा माथो। ओइ ओंखार। हाय, I love you. लाजिया सासे सिख्ला नुबानो लामा सामा बेंथेनानै प्रप'ज खालामनो। आइ लाभ हाब दिबानि, नों आंखौ सोबाबाय? जांख्रिथाय, आं नोंखौ लोगो सानो। सोब हगार लामाया। दिबानि, ललिपपनि दिबानि, नोंनि बे ललिपप सोबनायानो आंनि गोसोखौ बांसिन खालामसिनो। दिबाना, नों दिबानि। दासो जादों। एबाराव वाट्सएपआव सेन्ड खालामहरनोसै आं। एबार आंखौ गोसोथोआबा गबावगोन बियो। दासो जादों, एबार गोसोथोखासिगोन बियो। खुलुमबाय। गिबियावनो आंनि जोनोमगिरि आइ आरो आफानिसिम निमाहा बिग्रोनाय थाबाय। आइ आरो आफा, आंनि जिउ फोजोबनानै लानो नागिरनायनि गुबै दायनिगिरियानो जाबाय बिजनि नांदरबारि गामिनि पाइलट नार्जारिनि फिसाजो दिबानिखौ मोजां मोनोमोन आं। नाथाय दिबानिया आंखौ बायदि रावजों लाजि फोनांनायनि थाखाय आं आंनि जिउखौ फोजोबनानै लानो नागिरनाय जाबाय। दा बिनि थाखायनो दिबानि नार्जारिखौ आं थैयोब्ला जेरैखि जाया पुलिसनो केस होनो थाखाय खावलायनाय जाबाय। अब्लासो आं थैब्लाबो आंनि आथोमाया सोरगोआव आलो गोजोनै थानो हागोन। गोजोन्थों, नोंथांमोनखौ फोथायखेबस' खालामनो नागिरनाय जांख्रिथाय दैमारि। बेनि थाखायनो उफाय गैयैनि एक्सेप्ट खालामथारनांदों आङो।
बियो बेबायदिनो खालामखायो सिख्लाफोरखौ गोसथोबा गोसथोगौबा मोनथिबाय सानसेखालिथ' आंनो दंथारोब्रा बेखारसो थैग्रा मानसि नङा बियो हिनजावनि थाखाय दे होनबालाय नोंसोर बुंनाय बायदियानो जाथोंसै। थ' बाजै होमबालाय जोंनाव बेरायथावथाव आलासि जानो थांसै। मा आलासि जानो दिनैनो गाबोननो लाखिखाथारनांगौ हाबाया गाबोननो जानांगौ थ' सना बोरो गुमैया माथो दाबो सफैया सफैसिगोनदां टाइमाबो जाखाबायथ' बेना। बैलाय जोंना आदाया बेनो। ए बेसो नोंसिना आदाया जाथारबायहाय माथो आं फसायनायखौनो मोनथारमारसिगोन आङो। आलासि फैदों दे नोंसोर जिरायथ' दे। ए होमबा नों आदाखौ सिनायखायो? औ सिनायो। अ बोरै जेब्ला नोंसिनि आदाया फरायसालियाव थाङो अब्लानिफ्रायनो आं अब्ला नोङो गुबैखौ सिगांनिफ्रायनो फसायखायोमोन बिदिबा नोंसोर जिरायथ' दे आं आदाजों दसे रायलायना फैनि। दे थाथां हाब बे सिख्लाया जोंनाव मा लांफैदों बेलाय ना आंखौसो नागिरना फैथारबाय नामा बेलाय? आदा आदा औ आगै आदा दिनै आं नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों नाथाय नों बे बाथ्राखौ गनायना लाथारनांगोन आं मोनथिखाया। हाब आगै मा खोथा देलाय बुंलाय। आंखि नोंनि खोथाखौ मालाबा ना होनफेरो दे बुं मा खोथा। आदा आंनो बाजै नांसिगौ आं मोनथिखाया आंनो बाजै लाबोना फैदो। हाब आगै दिनै मा खोथा बुंखो नोंलाय बुंफेरानो आंखौ नोंनो मिथिखाथारो हिनजावफोरजों आं लेनदेन गैथारा होननानै आरो हिनजाव नुब्लानो लाजियो होननानै नाथाय बे बोरै जाथाव आगै? मिन्थिगौ आदा उन्दैनिफ्रायनो नों आंनो जा नांगौ बुस्थु बेफोरखौ होबोजोबदों नाथाय आंनो दा मोनसेल' बुस्थु नांसिगौ बेनो जाबाय बाजै। आदा मानसि महरै सानसेबाबोथ' जुलिया जाखानांगोन आरो आंबोथ' नोंखौ सानसेबाबो गारनानै गुबुननि न'खराव हाबा जाहैखागोन अब्ला आं नोंखौ बबे बिखाजों गारनानै थांनो? आरो आदा नों डिउटियाव थांबा नोंनो ओंखाम संनानै जाहोहरनाय नोंनि जि जोम सुनाय आरो नों डिउटिनिफ्राय फैबा नोंनो ओंखाम खुरनानै होनाय नोंनो सोर ओंखाम खुरना जाहोगोन दे? देलाय आदा नोंनो बुंलाय सोर खुरना जाहोगोन? हाब नंगौबोथ' आगै दे आगै नोंनि खोथाखौ आं मानिथारसिगोन दे आं मानि जोबथारसिगोन दिनैनिफ्राय। हाब आगै आं हिनजावफोरखौ जि लाजिथारोब्रा नोंबो बिदा लाजि गुसुखौ फुस्लायनो जि गोरोंथार नाथाय आगै
मा नाथाय आदा? नोमबाजैखौसो सोरखौ मोनगोन जाखो? आंहाथ' गोसोथोनाय होननायानो गैफेरथारा। है आदा नों बेफोरखौ टेनसन दाला। दहाय बेयाव आलासि सिख्ला जिरायनाय नुबोआखै नोङो? हा बेनोथ' जागोन ना आंनि बाजैया। औ बे बैयाव जिरायनाय आलासिया औ। बेसो जागोन। आदा मा जाखो? जेबो जायाखै जेबो जायाखै। बिदिबा आदा नों राजिना? प्लिज आदा प्लिज। दे आगै दे, आं राजि दे। थेंक इउ आदा, थेंक इउ स' माच। थोद फाग्लि। आदा मा दाबो फैयासै बियो? फैद'। ओमफ्राय आदा हाबानि थारिखखौ माब्ला लानो? है मा हाबानि थारिख थुरिख बेलाय? दिनैनो लाखिखानोसै, गाबोननो हाबा। सना, जुलिखौथ' जोङो जाया नङा जाबायानो। आरो आंबो आंनि जिउआव जायखौ हास्थायदों थारैनो बेखौनो मोनमारबाय। नाथाय मानो एफा लाजियो नों सना? आं मालाय माथो होनबावनो, उन्दैनिफ्रायनो हिनजावफोरजों रायलायनो हुदायानो गैफेरथारा नालाय, बेनिखायनो लाजियो जिरायनो। जाम्बाना जाम्बाखा, बिदिखि जायो। मा जाखो बे कन्टेन जौआ? दिनैसिम सप्तासे जाबाय, ना फनानो ना लोगोखौनो मोनो। बेखौ दिनै जेरैखि जाया नागिरथारगोन आं। र' बे जांख्रिनायनि गोसोथोनायाथ' बे मास्टारजों हाबा जाहैबायलै। मिथिनांगौआ खम जोंगोन बे। ओइ मा? ओइ पार्टनार, माथो नोंना मोजां मोननाय दिबानिया बोदोरबावलि बिदा मास्टार जगलजों हाबा जाहैबायनो। मा? हाबा जाबाय? आयै हाबा जामारबाय? औ आयै दिबाने सना, बबे बिखाजों आंखौ गारनानै थांनो हाखो नोंलाय? एफा अनोमोन आङो। दिबानिलाय जाबाय दिबाने। दागाबसै। मास्टार जग्ल? बिनाथ' सासे बिनानाव दंलै। औ, ओमफ्राय माथो जाखो? आइडिया, जुदि बे आंनि मोजां मोननायखौ सेनानै लानो हादोंब्ला आं बिनि बिनानावखौ मानो लायनो हाया? ओमफ्राय पार्टनार, खिन्थु नों आंखौ हेल्प होथारनांगोनलै दे। जागोन, आं दंना। बेसेबां हेल्प नांगौ नोंनोलाय? आं होगोन ना। थौ बिदिब्ला थौ। पार्टनार, माथो मानसिया दाबो हुसावनो फैया? मानसिया थैबायसो नामाब्रा? बबे जायगायाव बुवा नोंलाय? थैबा खम जारला जागोन बे। रब्रा पार्टनार, फैहाबनाय मानसिफ्रा थाब हुस फैखाया। जै हुस फैबायबो हाबा लाबायबो आं। आयौ सोर नोंसोरलाय? सोर नोंसोरलाय? आंखौ बेयाव मानो लाना फैदों? सोर नोंसोरो? खिथाया मानो? आं नोंनि बयफ्रेन्डब्रा, नों आंनि गार्लफ्रेन्ड। जों सानैजों हाबा जासिगोनथ', नों मिथियाखै दाबो? हा नोंलाय मालानिफ्राय आंनि बयफ्रेन्ड जाखो?
रानथंथंनो हांनानै बयफ्रेन्ड दंखायोना औ बे माला नोंनि गार्लफ्रेन्ड जाखो बेना दंखायोना मालाय बै थैसामा बेसे बेनि बयफ्रेन्डा बियो दिनैनिफ्राय आंनि गार्लफ्रेन्ड जाबाय मिथियाखै नामा औ दिनैनिफ्रायबा जाबाय सिगांथ' नङामोन ना आं बुजिनोनो मोनासै नोंसोर आंखौ बेयाव मानो लाना फैखो मा जाहोननि थाखाय जाहोन नोंनि दा मास्टार जगल'आ आंनि मोजां मोननाय दिबानिखौ हाबा लाबाय जेखन बिनि बदल आं नोंखौ हाबा लागोन माथो मोखां नायबावखो हमदो आयौ गुन्दाफोर हगार आंखौ आं थाङा होनखाबाय दिनैनो हाबा हगार जाथारनांगौ होनदों जय हिनजाव गोदाननि जय हौवा गोदाननि जय बोदोर बावलिनि जय जांख्रिथायनि जय बोदोर बावलिनि जय गोथार जुलिनि जय हौवा गोदाननि जय हिनजाव गोदाननि बिनानावखौ मोनबोफिननायनि जय हौवा गोदाननि जय हिनजाव गोदाननि जय बोदोर बावलिनि जय बोदोर बावलिनि जय सना आं स्कुलाव थांसै दे थांदो दा डिउटि गबा थाब फैबानो जाबाय आइयाबो आलासि जानो लिंहरबाय थादों दा थांनानै फैनोसै न'आवबो रावबो गैला आरो जोंना आगैयाबो हाबा जाहैबाय दे दा बेलासियाव थांसै बिदिबालाय थाथ' होमबालाय दे औ दे बोदोर बावले आंखौ गारना थांबाय नोङो बोदोर बावले नोंनि अननाया आंनि बिखायाव दैसोम गारनानै थासिगोन एथ' समायनामोन बे बिदा मास्टार जगल'नो हिनजाव नायना होनायानो आंना पाप बे फाग्ला जांख्रिथायाबो गावनि जिएमखौ बिदा मास्टार जगल'नो हाबा हैनायनि थाखायनो आंनि जिएमखौसो हाबा लानांगौ जाबाय आरो आयै बहा मोनबावनो आङो बोदोर बावलिलाय फैफिनदो ओइ गारि लाखि ओंखार गोख्रै ओंखार मा बे बिहा मा जाखो मा जाखो बा नों गावनि मोजां मोननाया हाबा जानायनि थाखायनो आंनि गार्लफ्रेन्डखौ सेख'बाय आरो नोङो ओंखार सानैबो ओंखार हाब थैसाम नों आंखौ हाबा जाबाय होनना मिथिखाबाय होमबाबो बिदि लामायाव बेंसबावबाय नोङो बेंस'आ मोजां मोननाया नैबे बिखायावसो थायो मोनथिबाय नैबे बिखायाव बावनांगौआ गोरलै नङा बोदोर बावलि जेरै आंनि मुङा थैसाम नों आंनि बिखायाव थैसाम जाना थाबाय मोनथिबाय बिदि नङालै फंबाय बिदि नङा मोजां मोननायखौलाय मोनफुंजोबखायाना बयबो थ' गाखोदो बोदोर बावले जांख्रिथाय गेजेराव आंहासो लस